खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन नैबे आं दा सातनि गंसे न' लुबाय थादोंमोन बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों बेवहाय माबोरै सिटखौ खानाय जायो आरो बोरै मिस्ट्रिफोरा बोरै नै बे धालायखौ लुयो बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिनो नागिरदों। न'आ बारा गिदिर नङा ओजोंहाय गोलावा 30 आरो गुवारा 28। सिटखौ दैखांजोब्बायानो बेवहाय जाबनै जेंलाब बानायनाय जायो जेरैहाय आगोलो उखुमनि न' बानायनायाव जेनेबा न' रुवानि जेंलाब बानायोमोन थिग बेबायदि थोरोबनै बानायनाय जायो बेवहाय आरो जाहाथे सिंसा जेंलाबा नांजाबनो हाया बेनि थाखाय सेयार होनाय जायो। दा खागासिनो दोङो। सिकफोरखौ मोनफ्रोमबो क्रसावनो खानो गोनां जायो आरो नैबे गेजेराव क्रेंक भास होनाय जायो नै बियो क्रेंक भास होगासिनो दङ जाहाथे सानि जेंलाबा सिंनि जेंलाबखौ हमथाना लाखियो आरो उनाव जाहाथे इलेक्ट्रिक वायरिंनि थाखाय जाहाथे धालायखौ आरोबाव सफ्लंबावनो गोनां जाया बेनि थाखाय पाइपखौ बेयाव सोखानाय जाबाय। बेयाव मा कानेक्सन फैगोन दायो बेफोराव बोरै कानेक्सन फैगोन बेनिफ्राय कानेक्सना बोरै फैगोन फार्स्ट मेइन हाबनाया मेइनाथ' इनभेस्ट फैगोन एमसिबिनिफ्राय बर्डआव बेखौ होयो नासिगोन नों इयाव आरो अन जाखांनायनि उनाव मोनसे निजा ड्रयिं जाबावगोन इयाव बबेखि सयस जायो दाना लाइटखौ मखै लायो बर्डखौ मखै लायो इ नोंनि सायाव आरो फुरा बे खेंख्रानि कारना मामोनलाय इजि भेन्टिलेसन इखिदो सिदा गोलैयोना जों इदो सिदा नाय लोगो लोगोनो भेन्टिलेसना बिम सिङावनो जागोन होमबानिया इ होथेजागोन ना काटखौथ' दानस'नो हाया जोङो बेनि थाखाय खेंख्रालांबाय भेन्टिलेसना ओइ साथाम थाहैबायना सिङाव वाल दंना ओइ साजाया साजासेयाव वाल दंना बे वालखौ सिदा दानना लाबोनानै इ बेसे गुवार डिसटेन्स जायो गेजेराव लाइटखौ हानानै लाबोगोन बिदि आरो बेनिफ्राय तारफोरखौ जों आरो जेखि गब्लंगोन इखिजा गुना सोना होगोन ओमफ्राय इनि तारा फैखांदोबा इनि तारावनो जरायबाय इखिजा बोनाबाय इनो लामाखौ खिथिजोबलायबाय गेप्स थानांगोन आरो ज' जाहैबा थारमाने माबा जाहैगोन आरो गाज्रि नालाय जिमान धालाय मिस्ट्रिबाबो बेखौ गाखोबनानै बुस्थुखौ धालायखौ खमायलाङो नालाय जिमान जाहोनांगौ जाखानांसिगोन बेनि थाखायनो सेयारखौ होनो गोनां जायो। आरोबाव लोगोफोर नोंथांमोननो खोन्थानोसो बावगारदों प्राय बेवहाय आंहा गासै बे सानि धालायाव लागि प्राय 7 लाखसो थांबाय आरो मिस्ट्रिफोरा लादों पार स्कुवेर फिट 130 आरो गासै बेयो बे न'आ 1300 स्कुवेर फिट जागोन बेयो।
Berben muta-muti. Ya sih mbak gila. Ramen sih nak. Ramen pai. Ơi con nào vậy nó bùng nào? Nào. Cảm ơn.